खुलुमबाय लोगोफोर दिनैनि गोदान मोनसे भिडिअ बयखौबो बरायनाय थालायबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दं होननानै इसोरनि अननायाव आंबो दसे मोजाङैनो दंथयो स लोगोफोर दिनैनि भिडिअआनो जाहैलायबाय दिनै सानसे माने निउस नायै नायै मेगनानो साजोबलायबाय आरोना मोननैबो पार्टियाव अबे मोनसेया देरहायो एबारनि भटआव आरो खेबसेबाव मदि सरकारानो जाबावसिगोन नामा स लोगोफोर बयबो नायलांबाय थादोलाय दसे बेरायहैनोसै गामियाव एबार मोनफैलायबाय गामियाव जेराव गुद जिरायो बेयाव जोंहा दिनै सार फैगोन आरोना मेनेजार सार बेखौनो दसे सारखौ नेथावथाव सिगां फैग्रोबाय आङो लोगोफोरा फैथ'वाखै दानो थाइजौ गोमोन जानोसै गोदैथारना आं नंगौखौसो मोनदो ना नंखायखौसो मोनदो सानदोंमोन मोनमारदो न एबार थाइजौ खाजि जानोसै भिडिअ बनायनायानो नै जाखांलाय लांबाय थाइजौ खाजियानो मालाय ओंखामसो जादो बेहा जाखांलाय लांबाय नै दासो गोसोखांदो भिडिअ बनायनो थाखाय आयु मासि गोथावमोन मैदुफुल बायदि गोदैथार एम्फौबो गैया माबो गैया साफाथार आरोना खाजि जाखांना बिराद मोजां नांबाय आरोना गोदैथारमोन थाइजौआ भिडिअखौनो लानोनो बावगारलायबाय ओरैबायदि गोथावमोन जानानै आरो मोनसे गोथाङावनो गोदै आरोना बेखौ आरो हाननो थांसिगोन जों दसे उनाव र' रायकसिफोरा जोङो गोथाव मोनदावनानै आरो थाइजौ नागिरनो थांगासिनो बारि सिं सिं आफि हाय थाइजौ लायनो इयाव थाइजौ गोदै हानैनो फाय ओइ बारियाव बागानाव हा गोथाङावनो गोदै नैथिसो लामायाव मा होनगोनलाय कंग्रेस आरो बिजेपि दिनैनि रिजाल्टनि दिनाव जोंहा बिराद थाइजौ जानायनि माबा जाथारदो आरोना निउस नायै नायै आंगायलायबाय एकदम सानसे नायबाय अयखौनो गानना मोसादोंमोनदां फाय जोङो बै थि थाइजौ हानो नागिरदों बुर थाइजौआलाय आयु हारसिं जादो नोङो खान्थालखौ आंनोबो खान्थाल मोनबाय आब' ए होमबालाय दा जाहैथारगोन र' हा आयु र' दा जागोन दसे गायमोन नङाबा लोगोफोर बारि सिङाव थाइजौ गोदै हाननानै जानो फैदो जोङो फैबाय था थ' जाहैनोसै हेल' गायमोन थाइजौ गोदै जानो फैदों ओइयावलै दंफां फिसासो दंफां फिसासो लारि लारि फैदो नै थाइजौ जाग्रा पार्टिफोरा थाइजौ दंफांखौ हनै गैथारा आयु एसे फिसा आयु एसे फिसा थाइजौआबो खैथा दं फिथाइयालाय माथो थाइनै ना थाइथामल' नुबाय आं गोदैखाय खावजोब्बाय बे आफि सोर देरहाखो बिजेपि ना कंग्रेस बिराद निउस नायबाय जों आयु लामाबो गैया माथि थांगोन आंखौ हायख्लाबजोबगोनसो दां आयु जोंहा बिजामादैनि बागान गेजेराव माने फांसे बिफां दोङो नै फिसा साथार बेनो जि थायखादोंमोननो खावजोब्बाय ओमफ्राय दा जों बेखौनो थाइनैसो हाननानै लांनानै जाहैनोसै आरो आयो मासि थाइमारदो न इफोर सेस दंजोबोमोन बायलाय नै नुवाखै इफोरो थखाथार जाबथु थायखादोंमोन ओमफ्राय गथ'फ्रानो लांजोब्बाय नैबे दालायाथ' इयाव बागान नांलायनायमोन दे हान्दैखौनो हानदो होरो बाजि गोजौसो नामा
बारा नाङा देनां जालायनांगौ थाइथाम जाबायबा हा गोथाङानो गोदैनो गोथावथार बिलाथि खोमा ना थु लादो थु जाबाय दे मोनसिगोन गोदैथार जानाय नायबाय मालाय आको एबार मोदी सरकार नै लोगोफोर खान्थाल गोमोन बेसां जों जानो नागिरदों आब'आ हारसिं थाइसे जाखांबाय मालाय आयौ मासे मोदोमदो जों जाहैनोसै एबार र' हरा माखौ जागोन इबो गोमोन गोजा नामा आयौ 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 गुब्रुलायबाय नि नाय जि बरिया कम गोदै खाबे गोदैथार ना मा जानो नागिरदों नोंसोरो थाइजौ खान्थाल जानो नागिरदों गोमोन ना गोथां खान्थालाबो गोमोनसो गोथां नङा गोमोनसो एफा जासुलि नोंसोरो बिफाङावनो मोनखानाय खान्थाल नै बिराद गोदै आंनि भागोखौ बख'नाङा बख'ना जागोन आंनि भागोखौ बख'नाङा दे बख'ना जागोन नै एसे गोदैखाना गोदैखा गोदैखौ एफा बुरजा जाया इबो हानहरफिनलाय लायो आरो जायाबा बियो मोनथामसोल' जागोन नै नायबाथाय जानाथ' जाखाया गोजानाव थांदो एसे फिथाइखौ देखायदोंना लुगैथों ना दंफांफ्रा नै माबायदि डिजाइन थायदों लुन्द्रुन्द्रुन लान्द्रान्द्र र' फिथाइया नै दंफाङाबो माबायदि थायो बिसाना नै आं जानो गिदोंहाय गोदैथार जानि नै मा डिजाइन जानो खान्थालानो गोजा बारियानो गुटिखौ लांगोन मा खालामनो गुटिखौलाय अके बानायदो खाथियाव थिक देखायलाय एसेबां मोजां नुयोना बरिया गोजानावसो मोजांसिन नुदों नै नै जोंना जारौआ जि गोदान गानफिनबाय नोंसोरो भिडिअ बनायगौ मानि फट' थिखांगौ मानि आं जाजोबसिगोनसो र' जिबायदि रायखौ आङो नै जोंना जारौआ खान्थाल बिगुमाया थाइसे जाबाय नांथालायनाय जाबायनो मालाय बरिया ओंख्रि जानो एबार मानसिफ्रा फैबाथाय हानानै जानोसै नै लोगोफोर जोङो थाइजौ गोथाङावनो गोदै देग्लायसो फार्स्ट टाइम थायदो बेखौ जोङो एबार खाजि हाना जालायनोसै गोमोन जाखांबाय दिनैसो माने फार्स्ट टाइम खान्थाल गोमोन थाइजौ गोमोनबो जाखांबाय ओमफ्राय दा जोङो गोथांखौ लेमनानै जालायनोसै आरोना लोगोफोर लुगैनाङा दे बै थाइसेखौ आं अख्लाखांबाय बेखौ जाखांबाय नै आफिया एसे गोदै ना गोखै नायदों आरो गोदैयानो एबार खाजि लेमना जानायसै जानोसै आरोना एबार गोथांखौ खाजिनो बरियानो माथो मोनथांफ्रा जाजोब्बाय ना संख्रि बानलु लगाया ना सिनि होगोन गोदै बाबा सिनि होबाबो जागोन दां नङाबा संख्रि बानलु बरियानो रुकुनि गैया मिजि मिजि हा जि बरिया हाखादो मालाय न बरियानो जानायखौलाय बरिया हायाबा आयु रुकुनि बायदि रुकिथारदो मालाय आरामनो नोंहासो जाबाबो फुंनोनो रोङा आयौ आं ओंखामखौनो जाया मैयाबो एसे आराम दाउ बेदर भाजा एवलायलायबाय आङो जागोनसै आं ओंखामखौनो न'आव आइलाहानाव दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबथ'नाय जानोसै लोगोफोर बिराद गोलाव जाथारसिगोन भिडिअआ बानलु सेबजांजोंसो जानो नागिरदों नै थाइजौखौ
एसेयावनो फोजोबथ'नाय जानोसै फिन भिडिअ लोगो मोनलायगोन गाबोनो थेंक इउ बाय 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 दाफि बाय बाय आयौ मासि गोथाव जादों गोथावथार आंना आइलेन्डनि Kenapa nama ini lain? Jangan kenapa sih? Yo, saya kira tu hanya kiri kopo. Noi samus apa? Kalau kau kau. Esang galau samus. Nah, itu jenuhnya YouTuber. Cuma balik dari mana? YouTuber harus nih mari. Iya iya, jika mau wasir. Cuci sampai nasi. Nih sama sudah. Gede kan mana? Ini apa bang? Ah, masih getau.